हेलौ बड' इनभेस्टर चेनेलाव वेलकाम खालामबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन आं मोनसे गोदान SIP खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोननो बे भिडिअ'नि गेजेरजों देखायलांनो थाखाय भिडिअ'खौ आङो जागायजेनबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासेल' नायलांबाय थादो। जोबजासे नायलांब्लासो नोंथाङा बुजिनानै मोनगोन जे आङो एन्जेल वाननि थ्रुयै आङो दिनै मोनसे SIP लाइभ देखायनो नागिरदों। SIPखौ जोङो मिउचुवेल फान्डावल' जोङो SIP खालामा, जोङो गुबुन राहायैबो SIP खालामनो हायो। बे जाहैबाय ETF। दिनै आं ETFनि SIP खालामनाय प्रसेसखौ आङो नोंथांमोननो आंनि रोंनायखिनिखौ आङो फोरोंनानै देखायलांनि जे मिउचुवेल फान्डाव नोंथाङा SIP खालामालासिनो ETFआवबो नोंथाङा SIP खालामनानै गोबां रां आरजिनो हायो। नोंथाङा बेवहायबो गोबां रां दोनथुमलांनानै गोबां रां रिटार्न लाब खालामनो हायो। आङो नैबे ग्र' एप्सनि थ्रुयै बा बे ग्र' ब्रकार बेफोर ब्रकार गोजा। बेफोरनि थ्रुयै जोङो ट्रेडिं खालामनो हायो आरो ट्रेडिं खालामनायजों लोगोसे मिउचुवेल फान्डाव जोङो इनभेस्ट खालामनो हायो आरो ETFआवबो बेफोरबायदि ETF होननाय ETF माने एक्सचेन्ज ट्रेडेड फान्ड डाइरेक्टलि जोङो बेवहाय मिउचुवेल फान्ड बायदि बेबो मिउचुवेल फान्ड बायदिनो खामानि मावो। नाथाय बेवहाय डाइरेक्टलि ETFआव नोंथाङा फैसा इनभेस्ट खालामोब्ला बेवहाय एक्सपेन्स रेशिय'फ्राबो खम आरो बेवहाय टेक्स आरो बायदिसिना चार्ज बेबो गोबां बेवहाय माने बेबायदि चार्ज गैया। मिउचुवेल फान्डाव जेरैबायदि फान्ड मेनेजारा AUMआ बे फान्ड मेनेजारा एसेट्स आन्डार मेनेजमेन्ट बेनि थ्रुयैसो जोंनि फैसाखौ बे फान्ड मेनेजारासो इनभेस्ट खालामो नालाय, बेखायनो जोंनिफ्राय टेक्स दानो माखासे इनभेस्ट खालामनायनिफ्राय एसे रां दानो। नाथाय ETFआव जोबोद खम। ETFआव इनभेस्ट खालामोब्ला बेवहायबो जों SIP बायदि खालामलांबाय थानो हायो आरो डाइरेक्टलि जोङो बाय आरो सेल खालामनो हायो। गोबां बुरजा शेयार बायनानैबो नोंथाङा ETFनि फर्मुलाफोरखौ सोलोंनानै ETFखौबो जोङो डाइरेक्टलि स्टक्स बायदि बायनो हायो। ETFआवबो मिउचुवेल फान्ड बायदिनो माखासे स्टक्स थायो। मोनसे ETF जेनेबा आङो नोंथांमोननो खोन्थालांनोसै, एप्सखौनो खुलिनानै खोन्थाखानोसै जे एन्जेल वाननि थ्रुयै आङो ETFनि SIP माबायदियै ETFआव SIP जोङो खालामलांनो हायो आरो ETFजोंबो जोङो सानसे समाव मिउचुवेल फान्ड बायदिनो गोबां रां जोङो आरजिनो हायो। बे प्रसेसखौ आङो ETFआव SIP दोननायखौ जास्ट बे SIPखौ देखायलांनोसै। दा आङो एन्जेल वानखौ अपेन खालामसै। बे मोनसे आंनि गोदान एकाउन्ट माने बेबो गोबाव जाबाय। ग्र' एप्सआव आङो मिउचुवेल फान्डनि इनभेस्टमेन्ट खालामो आरो एन्जेल वानाव आङो ETFनि SIP खालामनि, बेयावबो इनभेस्टमेन्ट खालामनि। बिदिब्ला एन्जेल वानखौ आं अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो लोगोनो आं फिंगारप्रिन्ट होबाय। बिदिब्ला नायलांबाय था, भिडिअ'खौ जोबजासे नायोब्लासो बुजिना मोनगोन मिउचुवेल फान्ड आरो ETF आरो स्टक्स शेयार्सफोर कम्पानिफोर माबायदि, बेफोरखौ जोङो गोबां जोङो गुबुन भिडिअ'फोरखौ सोलोंनो थाखाय नायलांबाय थायोब्लासो बुजिनानै मोनगोन। बिदिब्ला आङो एन्जेल वानखौ अपेन खालामबाय। एन्जेल वानआ मोनसे इनभेस्ट खालामनो हानाय ट्रेडिं प्लेटफर्म। बे प्लेटफर्मनि थ्रुयै जोङो ट्रेडिंबो मोनसे कम्पानिखौ बायनानै जोङो जेन'बा टाटा स्टिलाव मोनसे शेयार्सआव जोङो बायनानै बेखौ गोबाव सम लाखिनो हायो। बेयाव नोंनि गोसो मथै बे कम्पानियाव बेसेबां फैसा नोङो इनभेस्ट खालामनो गोसो बेवहाय खालामनो हायो। नाथाय जों बेफोराव स्टक्सआव जोङो मालाबा लस जानो गोनां जायो। मोनसेल' स्टक्स माने कम्पानि लायोब्ला जोङो कम्पानिया डाउन फारसेल' थांबाय थायोब्ला जोङो लस नुनो गोनां जायो। नाथाय ETF आरो मिउचुवेल फान्ड बे मोननैयावहाय जोङो खामानि मावोब्ला जोङो बारा लस जानो गोनां जाया। माने लसनि खोथा फैया, माने गोजौ फारसेसो थांबाय थायो। ETFआव जोङो रोङोब्ला साबसिन रां आरजिनो हाबावोसो, जुदि नोंथाङा ETFनि फर्मुलाखौ रोङोब्ला। बिदिब्ला आं ETFखौ अपेन खालामनोसै। मोनसे अपसनाव मोनसे ETF होननाय एन्जेल वानाव नोंथाङा एकाउन्ट खुलियोब्लानो ETFनि अपसनखौ नुनो मोनगोन। एन्जेल वानाव एकाउन्ट खुलियोबा बेफोरबायदि ETF अपसन ओंखारखायो। ETFनि अपसनाव जेब्ला जोङो क्लिक खालामगोन अब्लानो जोङो ETFआव जोङो SIP दोननो हागोन, बा डाइरेक्टलि SIP दोनाब्लाबो जोङो बेवहाय मोनबैसे ETF बायनो नोङो बे हिसाबै नोङो
फैसा इनभेस्ट खालामनो हायो बेवहाय दामखौ नायनानै। बेनिफ्राय SIP खालामालासिनो बेवहाय नोंथाङा 10,000 20,000 बेबायदि इनभेस्ट खालामनानै बेखौ नोंथाङा मास मोनसे मास मोननै बोसोरालागै दोननानै नोंथाङा बेखौ उनावहाय लाब मोनोब्ला नोंथाङा बेखौ फानफिननो हायो, माने सेल खालामफिननो हायो। बिराद इजि प्रसेस। बे ETFआवबो मिउचुवेल फान्ड बायदिनो गोबां कम्पानि हाबनानै दं, बेयावबो गोबां माने टाटा स्टिलानो जा, गुजरात, नैबे अनेक SBI आरो बेंकिं सेक्टर्स। आं बेंकिं सेक्टर्सआव दोननानै खोन्थानि। जेसेबां बेंक दं बे बेंकआ बे ETFआव हाबनानै दङ। गासिबो बेंक लोगो नांनानै माने 1निफ्राय 12सिम बेंक, बेबायदि बेंक लोगो नांनानै मोनसे ETF। बे ETFआव जोङो मोनसेल' स्टक्सआव इनभेस्ट खालामनाय जाया। आङो 12टा बेंकजों लोगो नांनानै मोनसे ETF बेवहाय आङो दा इनभेस्ट खालामनानै खोन्थानि। माने 12टा कम्पानिया दावख्लायलाय माने बेवहाय गिनो गोनां गैया। मोनफ्रोमबो बेंकआ सानसेयावनो दावख्लायजोबा। माने मोनफ्रोमबो बेंकआ माने थैनायनि चान्स गैया। बबेबा मोनसेया थैनानै बबेबा समावहाय थैनानै थांफ्लांबायोब्लाबो गासिबो बेंकआ थैनानै थाङा मालाबाबो। बेयो गोजौ फारसे ग्रथ थांबाय थायो। जों बेंकनि केरेक्टारफोरखौ जोङो नायोब्लानो, हिस्ट्रिफोरखौ नायोब्लानो जों नुनो मोनबोगोन बेंकफ्रा थैदों नामा दिनैसिम। मोनसे बेंकआ थैनो हागौ, नाथाय गासिबो बेंकआ थैनो हाया। बेखायनो आङो 12टा बेंकआव लोगो नांनानै मोनसे ETF, बे ETFआव आङो फैसा SIP खालामनानै खोन्थानि। आं डाइरेक्टलि इनभेस्ट खालामा, SIP खालामलांगोन। मान्थलि SIP खालामलांबाय थानाय मोनसे प्रसेसखौ आं नोंथांमोननो देखायलांनि। भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आङो अपेन खालामनोसै दाना ETFखौ। ETFआव नायदो। ETFआव नायोब्ला आङो मोनसे ETF सार्च खालामनानै खोन्थानि। बेवहाय ETFआ गोबां अपसन दङ। बे अपसनफोरखौ आङो उनावहाय खोन्थागोन। जास्ट आङो SIP थाबनो खालामनानै खोन्थानोसै। आङो बेंकबिस, बे BANKBEES बेंकबिस होननाय मोनसे ETF दङ। बे ETFखौ आङो अपेन खालामबाय। अके, अपेन खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे ग्राफ ओंखारदों। मास मोनसेनिफ्राय लानानै जोङो बोसोरसे, बोसोरथाम, बोसोरबा बेबायदि आरो गासै बोसोरनि जिथु ETFनि सिगांनिफ्राय माबायदि रिटार्न होबोबाय थादों बे ग्राफखौ जोङो नुनो मोनो। नाय, ETFआ अरायसम गोजौ फारसे दावखोलांगासिनो दङ। फार्स्टआव जुरिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम अल रिटार्न्सखौ नायोब्ला 1865.17 बेबायदि रिटार्न होबाय। गोबां रिटार्न होबाय। बेयावहाय नोंथाङा बै समनिफ्रायनो जुदि 2002 अक्ट'बर समनिफ्रायनो 2004निफ्रायनो जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामबोबाय थानायमोनब्ला सानसे समाव दिनै बेसेबां फैसा बानायनो हागौमोन बे ETFआवबो नोंथाङा। बिदिब्ला मिउचुवेल फान्डआव नोंथाङा SIP खालामाब्लाबो ETFआवबो खालामनो हायो। बे बेंकबिस ETFआ बेंकबिस ETF होनो बेखौ। बेंकबिस ETFआव आङो दा लाइभनि मार्केटआ रानिं जागासिनो दं। दा 2:20 बेबायदि साननि 2:20 सोलिबाय थादों। दा बे 2:20आव ETFनि बेवहाय ETFआ रानिं जागासिनो दङ। बेबायदि मोनसे प्राइस बियो। बे प्राइस हिसाबै आङो 526.95 बा 60 बेबायदि दावखोलाय बेबायदि जाबाय थादों। आङो बेबायदि दामावहाय नैबे दिनैनि दिनाव SIP फार्स्ट टाइम इनभेस्ट खालामग्रोनोसै। बिनिफ्राय नेक्स्ट मान्थआव जोङो बेबायदि दामाव मोननाबो जानो हागौ, गुबुन दामाव मोनगोन बा दावख्लायनानैबो मोननो हागौ। जुदि डाउन फारसे थाङोब्ला, नैबे ग्राफआ जुदि डाउन फारसे एसे फैयोब्ला जोङो खम दामाव मोनहैफिननो हागौ। बा गोजौआव थाङोब्ला बुरजा दामावबो बायनांगोन नोंथाङा जुदि SIP खालामोब्ला। बुरजा दामाव बायो बा खम दामाव बायफैयो, माने नोंथाङा मान्थलि माने खै बोसोर SIP खालामलाङो बेवहायबो नोंथाङा खालामलांबाय थानो हायो। बिदिब्ला बे ग्राफ हिसाबै नोंथाङा नुनो मोनबाय बेवहाय जोङो इनभेस्ट खालामजाथावो। नाथाय रेकमेन्डेसन होआखै। बेवहाय आंसो इनभेस्ट खालामनो नागिरदों। नोंथांमोना बेखौ एनालाइज खालामालासिनो डाइरेक्टलि SIP खालामग्रोनाङा, माने बा इनभेस्ट खालामग्रोनाङा। बेवहाय गोबां रोखोमनि ETF थायो। ETFआबो सानथ्र'हायै दङ। मिउचुवेल फान्ड बायदिनो जेसेबां मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामो, ETFआबो बिदिनो गोबां रोखोमनि नामनि ETF थायो थारमाने। बिदिब्ला बेवहाय जों ग्राफखौ नुबाय, बेबायदि ग्राफ खारबाय थादों। बेनिफ्राय बेवहाय भलुमखौ नायनानैबो जोङो इनभेस्ट खालामनांगौ। भलुमानो 3.26 लाख बेबायदि भलुम जानानै दं। माने इनभेस्ट खालामदों। गोबां बुरजा रां बेवहाय हाबनानै दङ। बेनिफ्राय चार्टखौ नायनो हायो। चार्टआव नायोब्ला नोंथाङा बुजिनानै मोनगोन जे चार्टआवहाय देखायबाय। चार्टआ बेबायदि रानिं जागासिनो दं। ETFआ दासान्दि एसे दावख्लायनानै फैबाय थादों मार्केटआ, ETFनि मार्केटआ। बेवहाय आङो केन्डेलखौ नायनानै देखायनि जे मान्थलि मास मोनसेनि केन्डेल, बेफोर गासिबो नुनाय केन्डेला मास मोनसेनि।
मास मोनसेनि नैबे मास मोनसे नैबे मास मोनसे नैबे मास मोनसे दा नैबे मासाव ETF दावख्लायनो नागिरबाय थादों बे दावख्लायनाय समावनो आङो इनभेस्ट खालामनानै देखायनोसै माने अराय समनि बेसेबां 2023नि बोसोरसे जाबाय नै बोसोरसेयाव मार्केटआ गोजौ फारसेसो फैबाय थादों अब्ला सिम्पोल नोंथांमोना नायलांबाय थाबासो मोनफ्रोमबो भिडिअखौ नायबाय थाब्लासो ETFनि फर्मुलाखौ बुजिलायगोन बिदिब्ला आङो SIP खालामनाय नेमखौल' खोन्थानोसै बेवहाय बेबायदि खोन्थाबाय आङो SIPआव थांनोसै दानिया बेवहाय आं बेक खालामफिनजोबनानै SIP होननाय मोनसे अपसन ओंखारगोन बे SIPआव आङो थांनि SIP बे मोनसे SIP अपसन नुजादोंना SIP अपसनाव नैबेबायदि SIP अपसनाव आङो क्लिक खालामबानो स्टक्सबो SIP खालामनो हायो मोनसे स्टक्सआवबो SIP खालामनो हायो आरो जोङो ETFआवबो SIP खालामनो हायो अब्ला स्टक्सआव आङो क्लिक खालामबाय बेनिफ्राय नैबे अपसन नैबे सिङावहाय अपसन मोनसे ओंखारदों माने स्टक्स क्रिएट स्टक्स SIP बेवहाय नुनो मोनदों क्रिएट स्टक्स SIP बेवहाय आं क्लिक खालामबाय बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो मा ओंखारगोन नै ETFआ ओंखारखाबाय आं बेवहाय सार्चबो खालामनो हायो बेनिफ्राय ETF बैंक 20 होननाय मोनसे अपसन ओंखारखाबाय नैबे ETF बैंक 20 होननाय ETFआव आङो इनभेस्ट खालामनानै खोन्थानोसै बे जाबाय ETFआवबो माबायदि SIP खालामो बेखौ डाइरेक्ट आङो बेवहाय क्लिक खालामना होबाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बैंक 20आ ओंखारबाय नै बैंक 20आव आं क्लिक खालामबाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नाय ओंखारबाय बैंक 20 ETF आङो दा बेवहाय बोरै SIP खालामगोन मोनबैसो अपसन ओंखारदों क्वान्टिटि होननाय मोनसे अपसन ओंखारदों आरो एमाउन्ट होननाय मोनसे अपसन ओंखारदों नोंथाङा क्वान्टिटि हिसाबै मान्थलि मोनसे क्वान्टिटि बायनाय बेबायदि हिसाबै नोंथाङा बेवहाय क्वान्टिटिखौ सेलेक्ट खालामोब्ला क्वान्टिटि हिसाबै सेलेक्ट माने फैसाया दाननाय थांगोन क्वान्टिटि हिसाबैबा नैबेयावहाय जेरैबायदि 527 राङै दा रानिं खारबाय थादों बे हिसाबै बायनाय थांगोन बेनिफ्राय फैगौ मासाव जुदि बियो 527नि बारलांनानै जुदि 530 बा 560 बा बेबायदि जि दामाव मोनो बे दामावनो बायनाय थांगोन बियो आरो बायनानै दोननांगोन नोंथाङा SIP नांथारगोन मान्थलि डेटआ मोनफैब्लानो नोंथाङा डेट सेलेक्टबो खालामनांगोन नैबेयावहाय जोङो डेट सेलेक्ट खालामनांगोन बेयावहाय नोंथाङा मान्थलि खालामनायखौ बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन नोंथाङा एमाउन्टबो सेलेक्ट खालामनो हायो एमाउन्ट सेलेक्ट खालामोब्ला नोंथाङा बेसेबां खरि दोनो नोंथाङा 527 खरि सोलिबाय थादोंबा 527नि एसे बारा नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन बा फैसा जोङो एमाउन्टखौ बहायनांगोन नैबेयावहाय बेनिफ्राय क्वान्टिटि हिसाबैबा मोनसेब्ला बे जि दाम सोलिदों बेयावनो बायनाय थांगोन दा एमाउन्टखौ आं सेलेक्ट खालामला आङो क्वान्टिटि हिसाबै जि क्वान्टिटि सोलिबाय थायो बे समावनो आरो फैगोन मासाव जि क्वान्टिटियाव जेसेबां दाम सोलिगोन बे दामावनो बायगोन SIP नालाय आरो एमाउन्ट होयोब्ला नोंथाङा 527नि सायावहाय बेवहाय एमाउन्टखौ सेट खालामनांगोन बा बहायनानै दोननांगोन अब्लासो नोंथांनिया ETFआ SIP मान्थलि जागोन बिदिब्ला आङो नेक्स्ट स्टेपाव थांनोसै बेवहाय क्वान्टिटि सेलेक्ट खालामनोसै क्वान्टिटिखौ आं मोनसे होयोब्ला 527.20 राङै बायजागोन बा 527 बेबायदि रानिं जाबाय थादों माने दावखोलाय बेबायदि पइन्टआ बिदिब्ला आङो सेलेक्ट खालामबावनोसै SIP फ्रिकुवेन्सि सेलेक्टआव खालामनोसै नैबेयावहाय फैबाय मान्थलि उइकलि आरो दैलि नोंथाङा दैलिबो 527 खरि आरो जि दाम सोलियो बेबायदिबो सानफ्रोमबो नोंथाङा बायनो हायो आरो बायनाय थांगोन आरो उइकलिबो सप्तासे जाबानो नोंथाङा जि दाम सोलियो बे दामैनो बायनांगोन आरो मान्थलि हिसाबैबा मास मोनसेयाव जि दाम सोलियो बे दाम हिसाबै नोंथाङा बायनो मोनगोन बिदिब्ला आं मान्थलिखौ सेलेक्ट खालामबाय मान्थलि सेलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयावहाय फैनांसिगोन राइट साइडआव SIP डेटखौ आं सेलेक्ट खालामबाय SIP डेटखौ नोंथाङा बबे मासावहाय सेलेक्ट खालामनो आङो मोनफ्रोमबो मासनि आङो मा थारिखआव सेलेक्ट खालामगोन दा आङो मोनफ्रोमबो मासनि 15 तारिखआव सेलेक्ट खालामनि 15 तारिखआव आङो सेलेक्ट खालामबाय 15 तारिखआव सेलेक्ट जाबाय नेक्स्ट बेनिफ्राय कनफार्म SIP डेटआव आङो क्लिक खालामनोसै अके क्लिक खालामनाय लोगो लोगो डेटआबो सेट जाबाय डेटआबो जिरायबाय आरो मान्थआबो जिरायबाय मान्थलि मास मोनसे जायै मास मोनसे मोनफैब्लानो बियो 15 तारिख डेट मोनोब्लानो आंनि एमाउन्टआ बेवहाय SIP खालामनांगोन बा बेंकआ अट'मेटिक जाना थानांगोन अब्लासो एकाउन्टनिफ्राय दाननाय थांगोन अके दानिया प्रसिडआव क्लिक खालामनोसै प्रसिडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो साक्सेस जासिगोन बियो नायदो अके प्रसिडआव आङो खालामबाय दानिया आरो नेक्स्ट अपसन ओंखारबोबावबाय मा अपसन ओंखारदों कनफार्म अपसन ओंखारदों राइट साइडआव नाय आरो नोंथाङा जुदि माबा मोनसे बावगारदोंब्ला इडिट अर्डाराव क्लिक खालामफिननानै इडिटबो खालामफिननो हायो कारेक्सन खालामना लाफिननो हायो बेवहाय मा ओंखारगोन नोंथांनिया स्टक्सनि नेमा बैंक 20 आरो SIP टाइपआ क्वान्टिटिया मोनसे खरि खालामदों आङो शेयार्सआ SIP भेलुआ शेयार्सआ 1 मोनसेल' शेयार्स बेबायदि मोनसेल' शेयार्सफ्राबो बे ETFआव 12टा बेंकनि शेयार्स हाबनानै दङ बेखायनो
नाथाय बे गासैजों मोनसे ETF, बे मोनसे ETFआव आङो SIP खालामनो नागिरदों। नाथाय बेवहाय मिउचुवेल फान्ड बायदिनो गोबां 12टा कम्पानि हाबनानै दङ। SIP फ्रिकुवेन्सिया मान्थलि हिसाबै आङो SIP खालामगोन आरो मान्थलि SIP डिडाक्सन डे 15 तारिखआव आंना SIP दानलांबाय थागोन, एमाउन्टखौ दानलांबाय थागोन। बिदिब्ला आङो कनफार्माव खालामनानै होनोसै। कनफार्म खालामबानो बियो मान्थलि 527 बा 10 दाम फैयो। मास मोनसेयाव बेलेग दाम फैयोब्लाबो बे दामै बायनाय थांगोन। बिदिब्ला कनफार्माव अके खालामनोसै। अके कनफार्म। अके स्टक्स SIP साक्सेसफुलि क्रेडिटेड जाबाय। आंनि SIPआ माने फार्स्ट टाइम दिनै SIP इनभेस्ट खालामनाय जाबाय। गो टु स्टक SIP अर्डार्स, दानिया बेवहाय क्लिक खालामसिगोन आङो। अब्लाना नुसिगोन नोंथाङा नाय आंनि शेयार्सआ बायनाय थांबाय। बिदिब्ला मोनसे SIP आंहा सोलिखाबाय थादों, बे जाबाय निफ्टि बिस। नैबे जाबाय निफ्टि बिसआ सिगांनिफ्रायनो दासिम आङो बेवहाय इनभेस्ट खालामबाय थादों। बेवहाय गोबाव जाबाय, माने 14 बारसो SIP सोलिगासिनो दं बेवहाय आं मान्थलि खालामाखै, बेवहाय उइकलि खालामबाय थादों। उइकलि आङो मा खालामदों, SIP खालामदों। उइकलि बेवहाय जि दाम सोलियो, नैबे दामा जेनेबा 281 सोलिदों। बै समाव खम दामाव आङो बायनो मोनदों। जेसेबां दाम मोनो बे दामावनो बायलांबाय थानांगोन। बेबायदि ETFनि SIP खालामनाय प्रसेसा बिदिसो। आरो एमाउन्ट सेट खालामबा नोंथाङा एमाउन्टबो सेटिं खालामनो हायो। बिदिब्ला आङो आरो बेखौ बेक खालामनानै नायोब्ला मा नुगोन खोन्थाबावनि। नैबे पर्टफलिय'आव थांबाय आङो। पर्टफलिय'आव थांनानै नायहैयोब्ला नुबाय दे आंनि SIPआ मोनसे सोलिखाबाय थानानै दङ, निफ्टि बिसआ दासिम प्रफिटआ होगासिनो दङ 168। माने 14टा SIP जाबाय आंनिया। उइकलि सप्तासेयावनो जायो। बे 14 बार जाबाय, 14 बार दानलांबाय आंनि एकाउन्टनिफ्राय। दा दिनैनि प्रफिट लसआबो सोलिबाय थादों नै, माने बेयाव रानिं जाबाय थायो। सानसेयाव स्टक्सफ्रा जेरैबायदि रानिं खारबाय थायो प्रफिट लसआ, बेबायदिनो ETFआवबो रानिं जाबाय थायो। दा 3, 4 बेबायदि प्रफिट होगासिनो दं। गासै प्रफिटआ 168 बेबायदि सोलिगासिनो दङ। गासै इनभेस्टेडआ आंना 3776 इनभेस्टेड जाबाय। आरो अभारअल गेइनजों जाबजों 168 प्लास जाफानानै 3944-45 बेबायदि सोलिबाय थादों प्रफिटआ। दा दिनैनि जिथु बेंक बिस SIP खालामनाया नैबेयाव गाबोन थाफैगोन। नैबे लोगोआव गाबोन थाफैगोन। अब्लानिया SIPआ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय। गाबोन बेवहाय नैबे पर्टफलिय'आव गाबोन नुफैगोन। अब्ला SIP खालामदोंना बे बेंक बिसाव मोनबेसे स्टक्स दं आं बेखौ फरायनानै खोन्थानि। अब्लाना नोंथांमोना बुजिगोन मा बेंकआव आंनि फैसाया इनभेस्ट जानानै दङ। बेवहाय थांनोसै आङो ETFनि अपसनाव थाङोब्ला नुबाय बेंक बिस आङो सेलेक्ट खालामनोसै। बेंक बिस सार्च खालामनि BANKBWE बेंक बिस। नै बेंक बिसाव आङो अपसन क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो मा ओंखारबाय, नैबे गोजौआवहाय आं स्क्रल खालामना लाबोबाय। स्क्रल खालामनानै लाबोयोब्ला नुबाय नो टप हल्डिंस भिउसखौ आङो गासिखौबो नायजोबनोसै। मोननैसो बेंकखौ देखायनि। HDFC बेंक बेबायदि हाबनानै दं बे ETFआव, बेंक बिसनि ETFआव। ICICI बेंक हाबनानै दं, SBI बेंक हाबनानै दं, कटाक बेंक हाबनानै दं, एक्सिस बेंक हाबनानै दं आरो आदार्सखौ भिउआव नायजोबबा नुनो मोनगोन। भिउआव नायबाय एक्सिस बेंकनि इन्डास बेंक लिमिटेड बेवहायनो लिरनाय दंखायो। ओमफ्राय फेडारेल बेंक लिमिटेड बेबायदि। बेंक अफ बर'दा PNB माने पान्जाब नेसनेल बेंक। AU बेंक माने AU स्मल फाइनान्स बेंक लिमिटेड। बेनिफ्राय IDFC फार्स्ट TB माने IDFC फार्स्ट बेंक लिमिटेड। बेबायदि गोबां बेंक। आरो नैबे लास्टआव बन्धन बेंक होननाय दं। नैबे बन्धन बेंक लिमिटेड। 12टा बेंक दं गासै। बे गासै 12टा लोगो नांनानै बे ETF बानायदों। बेबायदि ETF बानायदों। बेंक बिस होननाय नाम बानायदों। बेंक बिस होननाय बे बेंक बिस ETFआव गासै 12टा बेंकआ लोगो नांदों। 12टा बेंकआव फैसा इनभेस्ट जादों आंनि। जिथु दिनै 500 थाखा इनभेस्ट खालामबायना, बे 500 थाखाया 12टा बेंकआव एसे राननानै होजोब्बाय आंनि 500 थाखा रांखौ 12टा बेंकआव। बेबायदि जोङो इनभेस्ट खालामनो हायो। मोनसेल' जोङो कम्पानियाव बा बेंकिंआव जोङो इनभेस्ट खालामस्लायस्लाय 12टा कम्पानियावबो जोंनि फैसाखौ एसे रानना दोनजोबोब्ला थारमाने जोंहा प्रफिट जानायनि बांसिन चान्स थायो। ओंखायनो मिउचुवेल फान्डआव जोङो गोबां बोसोर दोनोब्ला रिटार्न मोनो। बेबायदिनो मिउचुवेल फान्ड बायदिनो सेम खामानि मावो बेबो। बेबायदि ETFआवबो जोङो इनभेस्ट खालामोब्ला गोबाव बोसोर दोननो हायोब्ला जों बेनि थ्रुयैबो रां आरजिनो हायो। आरो बेवहाय खरसाया एसे खम थाङो। माबायदि एक्जिट लटनि चार्ज लाया एसेबां, माने दा बायनायाव जेसेबां एसे लायो, बे एक्सपेन्स रेसिय'आ खमथार। बेवहाय एक्सपेन्स रेसिय'आ जोबोद खमनि थाखायनो नोंथांनिया बारा लस जाया। आरो एक्सपेन्स रेसिय' आरो नोंथाङा बेवहाय टेक्सबो इसेबां नाङा। बेनिखायनो बेवहायबो जोङो जि इनभेस्ट खालामबाय बेवहाय जोङो रिटार्नखौबो मोननो हायो आरो लस जानायनि बारा चान्स थाया बेवहाय। बिदिब्ला आङो बेवहाय आरो देखायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना
जुदि बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे एक्सपेन्स रेशिय'आ मिउचुवेल फान्डनिफ्राय गोबां डिफारेन्स नाय। एक्सपेन्स रेशिय'आ 0.19 माने 0.19 बेबायदि फैसाल' एक्सपेन्स रेशिय' दानलाङो। नैबे जोङो NAV 528 NAVआव आङो दिनै जेन'बा जिखिनि NAV सोलिबाय थादों नै 528 NAV सोलिबाय थादों, आङो दिनै 10 दामाव बायबाय, बे मोनसे NAV, बेखौ NAV होनो। बेनिफ्राय नैबे बे NAVनि नेमानो बे दा प्रफिट लस सोलिबाय थानायानो बेनो NAV। ओमफ्राय 10 दामाव बायनो मोनगोन बेनो NAV नालाय, आङो फैगोन मासावहाय 10 NAV सोलिगोन। बे NAVआव आङो नैबेयावहाय नायदो 12 नाम्बार्स अफ स्टक्सआ 12टा कम्पानि, बे 12टा कम्पानियाव माने इनभेस्ट जाबाय आंनि फैसाया। बेखायनो मिउचुवेल फान्डआव जेरैहाय स्टक हाबनानै थायो, ETFआवबो स्टक हाबनानै थायो, बेवहायबो जोङो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायो। दा सुंद' माने भिडिअ'आ गोलाव जाबाय, भिडिअ'आ जोबोद गोलाव जाबाय। दा नोंथांमोना जोबजासे नायदोंब्लासो बुजिनानै मोनगोन। भिडिअ'आ जेसेबांखि गोलावानो जाया मानो, माने एक्सप्लेन खालामलांनायाव गोबां बाथ्राखौ एसे एसे फोरमायलांब्लासो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन। दा भिडिअ'आ जोबजासे नायबायब्ला नोंथाङा नायखांनानै माबायदि मोनखो? नोंथाङा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो गोदानै बे भिडिअ'खौ जुदि इनभेस्ट खालामनाय प्रसेस आरो रां आर्निं खालामनायनि प्रसेसखौ नोंथाङा नायफ्लांदोंब्ला, गोदानै नायदोंब्ला भिडिअ'खौ लाइक साबस्क्राइब खालामदो। आरो जुदि नोंथाङा साबस्क्राइब खालामखानायब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो, आरो नोंथाङा सोलोंनानै माबायदि इनभेस्ट खालामो बे प्रसेसखौ सोलोंना लानो हागोन। आङो बेवहाय इडुकेसन पारपसनि थाखायल' नोंथांमोननो खोन्थानाय जायो, बेवहाय बाय सेल खालामनायनि जेबो रेकमेन्डेसन होआखै आङो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।